लोगोफोर जों दायो सरक फुजा होननाय मोनसे फुजायावहाय थांगासिनो आरोना जोंनि न' सेरावनो जायो बांद्राय गोजान जाया जास्ट थाबायना थांबानो मोनहैयो आरोना बे फुजाया बोसोरफ्रोमबो जायो मोसौ थुखैखालि जेरैहाय दिनैबो जादों माने आवगोल उन्दैयावहाय जोङो बिदिनो थाङोमोन आरो बोरसिजों मानसि हायथानाय बायदि नुनो मोनोमोन जों ओरैनो बेवहाय दायो बेरायनो होननानै फैबाय आरोना मानसिफ्रा गोबाङैनो जादों आवगोलथ' बांसिन जायोमोन दायो एसे खम जाबाय अब्लाबो गोबांखौनो नुनो मोनदों दायो लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोनाबो बे फुजाखौ बेंगलिफोरासो खुङो आरोना लोगोफोर नोंथांमोननि जायबो बेफोरबायदि सरक फुजा बा बैसागुनि मोसौ सानसे सिगां मोसौ थुखैखालि बेफोरबायदि फुजाफोर जायो नामा खायफा खायफायाथ' सरक फुजा होननायखौ मिन्थियानो मा फुजा मा सरक फुजा बेफोरबायदिसो सोंलाबायो बाट जों उन्दैनिफ्रायनो मोनबोनायखाय जों दायो मिन्थियो आरोना लोगोफोर উদযাপন কৰা হ'ব প্ৰথমখন আকৌ দ্বিতীয়খন থাকিব বহাগ মাহৰ 28 আৰু 29 তাৰিখ বৰ্তমান আৰু শুভাকাংক্ষীৰ উপস্থিতি আৰু সহায় সহযোগিতা আমি কমিটিৰ তৰফৰ পৰা কামনা কৰিছোঁ नैबे जांख्लायावनो मानसि हायथायोमोन आरोना लोगोफोर बोरसिजों दायो मानसि हायथाला बेवहाय बैसागुनि माल माथा बेसेबा गोबाव जाबाय इखौ नुयिया नपालिसोन नामा जि गरमाव हां थोन नुजोब्बाय आं जेथिंबो भिरखा बायला नपालिस बायला मानसिखौ नाय माबायदि साना बाजार साना बाजार जाग्रा मानसि नायनोसै मा जागोन मा लोंगोन जाजोब्बाय नामा फैनानै दसे मा दोनयाव घुगनि गोजा घुगनिखौलाय मा जानोसै ओइ नङा जाथारा आं नामा थौलै थांसै फाइभ फानजायोबा फाइभ फानजानोसै ओमफ्राय जानो जाया इखौबो जाया इखौबो जाया मा जानो नागिरदो दा ओमफ्राय नागिर नागिरियाव साना मोजां मोनफैद' जालि माबा आं माबा एखौ जानो आं जानो गोसो गैया जों जाना फैदो इनजरिलाय थाङाबो गैयाबाबो गैया फाननानै फैबाय गथ'फोरा इदि गाननानै इसिनिया
langsung dijelek tibuin. Mulai ini gila lah. Aitingnya saya saya bayi mana ini? Ini saya ini. Mas begini kan ini? Ini nada. Nulai lah kasih aku.